गोबां नाजादोंमोन आं गावनि खालामना लानो, नाथाय नाजासेयावबो हायासै आं गावनि खालामना लानो। नाथाय मा खालामनो, खाफालावनो गैयामोन जानांगौ। जायखौ हास्थायदों बिखौ मोनगोननि सानना लाबाय आं, आंनि खाफालावनो लिरनाय गैयामोन। गनायना लाबाय आं, आंनि बरादावनो लिरनाय गैयामोन। जायखौ मोनगोननि आसा, जायखौ मोनगोननि मिजिं थिदोंमोन आं सिरि सिरि मोथो मोथो। खोथाबो होदोंमोन आं, जायखौ मोजां मोनदों बे अनजायो। बिबो बुंदोंमोन नों बुंनाय बायदिनो जाथोंसै होनना, नाथाय मा खालामनो, खाफालावनो गैयाब्ला।